Ini kok sakang election rok pogei. Dini kok sa abai mata gai. Teibo bo খুব nangman kok saka 73 বছর বয়সিং একে নং ন ইয়াকার থাঙ্গা মুং বয়স ও সাকা থাজিং বয়স ওবার থাকা বিনি ইয়াকার লাগবো অর আসুকজাক চিনি যত পাংফাং রগ্ন তেই চিনি শিকলা বদলনি বড় রগ্ন সামবাইয়া পারু आं तो खरकसा कैंडिडेट राजनीतिनि चंगजाक बुबाग्रानि चंगजाक बातायलायनान बागै खरकसा कैंडिडेट आं जा बुजिवानि 20 बछर पलिटिक्स बरक बाइन दंखां तो व्यवसा बाणिज्य बो खाइया 2002 सालनि सेप्टेम्बर मास आं चाकरिया कारखा अक्टोबर त्रिपुरा फाइका बेनिफ्राय 20 बछर लाई थांगा मो 20 बछर सालब्रुम ब्रुम नो बरं कक नो मा खानाव क्षमता तंबो मा खानाव क्षमता करिनि दिन नो गोबां है 20 बछर 5 बछर बिरोधीनि एमएलए खा सरकार करी 20 मास एडिसिओ क्षमता फाइके एछाड़ा प्राय बोलते गेले 13 बछर क्षमतानि फातारनो जों मा तंखाय बरक नेतारकनो ताम मुसुं बिनि जे मुसुंबा कक बसानाय केबो बसा काइमियानि कक केबो खेतो माइ हामियानि कक बसानि चाकरी जेलो क्लाइमानि भाइके उकिल रमनाय राजनीतिओ ग्रेटर तिप्रालेन तो तंगुनो है ग्रेटर तिप्रालेननि दाबिंखा जों पाल मिलिउइ दाबिति सामोन किन्तु बरक शुधु ग्रेटर तिप्रालेन रो तंगिया एमएलए मंत्री थाकाय एमएलए नि बार्ती दाय दायित्व तो ताबु गांगनो ग्रेटर तिप्रालेन ककमां साका आर एमएलए थांगै मंत्री थांगै नरगान थानि थांगै जखन निजेनि प्रब्लेम कक सानाय आं जदि नंनो साकाना ग्रेटर तिप्रालेन सिसिनि आसल नाहारमुं निन मो प्रब्लेम ना आं नाइमाया हंकाय नरबो साजे ग्यांगनाय नेता एवं चंगजांनाय बरकखा पजा हरमानि सावमो नरंनि पजा आंनान मुसुंगिया जों देशनि सामुं तांनाय र 20 बछर जोंनो केबो गाहाम होननाय केबो हामिया होननाय केबो हामजांमां गोबांना मुसुंनाय केबो जलिमां सिलाय रुतुगै कगना होननाय अमनो राजनीतिनि नेतांगै चिनि बुजिमानि आसारामबारि आनि बो एलाका आसारामबारि केंद्र चामु बस्ती थेके आयान मुंगिया कामी पर्यन्त प्राय श्रीराम खराजोरा मो सबचाइते कलक एलाका कत रांग कक्साय सबचाइते कलक खुवाई डिस्ट्रिक्ट नि शेष प्रांत बाय शुरुनि जे प्रांत जत खबैसे आसारामबारि विधानसभा केंद्र खुवाई शहरती बा आसारामबारि फाइदी चाम्पाहारती हाबदी तुलासीकक्ती हाबदी उत्तर महारनी पूर्ति थांगनी मुंगिया कामिति थांग माने चिनमो नाइना थांखाय रुई आ हाइसे कलकमा नों खितुंफान चादी बहकफान चादी बखरक चादी पूरा रुई आ हाय कलकमा कैसा केंद्र एवं orang जा गुरी नै माने आंबो तो खाकसा केंद्रनि एडिसिनि प्रतिनिधि ताबु खाकसा बखागो चिनि अनंत बाबु आगि 20 बछर बदल खाइफ्रुबो अनेक एलाकाओ फाइ थाङो हयतो बा आसुक बरं मकलक लाइयाना आफ्रु यूट्यूब करै सोशल मीडिया करै ताबुक तो तिनी चंगर बक्तृतारि तो लाइव बुइ नाइ तो जारा नाइ रखाय टेक्नोलॉजी विज्ञान आसुक उन्नत आं जा नुखा अरो सबसे पजा गतर मा हरनाय चिनी चामु बस्ती थेके आसारामबारि लामा हामिया आसारामबारि थेके बाछाइबारि लामा हामिया गोपालनगर থেকে চাম্পাহাওয়ার আবো বেহাল অবস্থা চাম্পাহাওয়ার থেকে কয়েক গুড়ি নাই পাইবেই খাইছে উজান ময়দান এমন কোন হাসুক গানা এলাকা গড়ে যে এলাকাও নংজাংনাই তিনি বিয়াল করে প্রত্যেক জায়গা তো তিনি ভাতি ময়দান উজান ময়দান হাতিমারা বখরক রগো তলা রগো গোबां मा জায়গা गोबां मा বরং প্রবলেম হয় 70-75 বছর রম্বই आंबो एलाकानि बरक गाइছে आंबो मंत्री नुखा अगुर बाबू नंग मंत्री खा आनिबो मंत्री नहाय जों अरनि जनगण नां अमो मुइतु ख्लाइनम नरगानो बुट रेनाय
কিন্তু নরংबो बोखा बिसिं बिसिंगो कायसा शर्ततै नरक बुद्रिदि खना आं बोसाय आं मानो ते खरकसा बोसानाय राजनीति तो आनी पाइजागी आं अमनो वाकुर चलाबाय खाइ तो निमाय बुबाग्रा तिनि आनो चंग रखा 1 বছর 6 মাস বা 3 মাস আগে आं वान सुगिया जा सारामबारी विधानसभा केंद्र आं बुट बुसाय आइक्लाय तिनि बुट प्रचार खाइ दंनाय अब आं चंग माय बुबाग्रानो चंखा 11 दिन चिनी थानी समय म 11 दिनो जों चिनी प्रचार चिनी सिम्बल चिनी नाहारमुं चिनी ख्लाइताय जनगणनो जों मा बुजबनाय जनगण एवं तिप्रामो थानी समर्थक रंनि बाहिनो दाय दायित्व दङ कैंडिडेट नो तुई वालाई बुलाई तंगनानि अमबो जराय चिनी केनारगनो जों सुजुग्रिनानि कग्या बीजेपी नाहारै दङ सीपीएम बिसिं बिसिं सब्य पद स्नाम्बै पाकुगै दङ तिनिनि जारा चाराइरक 18 বছর 19 বছর जों 25 বছর सीपीएम नि इतिहास अनेक बरक नरक सिया 30 বছর कांग्रेस शासन ख्लायै थाहा करक लाई माइ रहर जागिया माइरुं रहर जागिया आ जुगनि कग्रक आं चाराइफुरु खोनाका किन्तु आं नुगियानिबो दिन दं 25 বছর सीपीएम सरकार ख्लाइफुरु अगुर बाबुरनि मन्त्रींखा अगुर बाबु एलाका फाइया अब प्रत्येक जागा थांगाय साजागो इवेन मेबार कुमारनि कक साइदों बन मंत्री ख्लाई बरक बफाइया बनाइया बरक माननानि न तरजाग माने आं नुगिया बरक केजे खुस खबर नाहारजांना मुसुं नों सालबुरुम बुरुम और बरक रक बै सलाय तंफाय माया मंत्रींखा आगर तलाबो अफिसनि सामुं दंनाय त्रिपुरा राज्यनि बागिबो दाय दायित्व माननाय तारपरेबो एलाकान बरक रक तालो वाइसा 15 दिन वाइसा 1.5 मास वाइसा फाइ खबरा खबर जुक्ति सानलायमानि कक नांमानि सालायनानि बरक मुसुं बरक बरक थांनाय बिन्ना तान थानिन मा थांनाय आनो अनेक बरक सागा सारचिन थानि दाबि कतर जों सानिया मन्त्रिं थांमानि परे निनि गेटो जों आसारामबारिनि बरकहा गेट सिमिकिसा फियोगै जोंनो हाब्रि आबुन बारा चिकन दाबि बरकनि ताम दं जों 70 বছর किन्तु नेतारकनि कक गाहाम खोलाय खोनालिया आनो तिनि सोमबार बाजारो बोरिरक पाल मिलिउ आर बोरिन गुबलुं आनो सावो बोरिरक दल साननुङै मालायनि तामबागि मालायनि बं बखान दुखन कक बा बरक बसाबुतिन कक सागामु बसाइ बसान कक सागामु किन्तु बरक आबसाइ बरक आनो काइसान सागा चिनि दुखमो जों अनेक बरकनो मन्त्री खाइरका एमएलए खाइरका किन्तु जोंनो फायै उलो केबो खुस खबर नाहार पाइयै चिनि जे तैगोरै खेत आवारो बोसा परिनानि राबार बागान खाम थांगा जों सामथानि साइनाय एसडीएम अफिसाव थांगाय तहसिल अफिसाव थांगाय डीएम अफिसाव थांदि जों जाहायकै बरक बै चक्करि जागै दङ चिनि नेताफोर कमाइ थां अगुर बाबुन ककनबो मेबार नि ककनबो हायकेन बरक सागा तबे आं नरना सुक जरति साइमानो साल बुरुम बुरुम नरक बाय मालाय माय एफानो एटा मेकानिजम ख्लाइनाय 15 दिन 1 मास अंतर अंतर जों जेनो म एलाका बुसुक गाड़ी गुरा दङ सरकारनि गाड़ी गुरा दं लाइचे हिमै फाइनाय आबलाय आगि कमरेड विद्यादेव बर्मा सं ख्लाइपुरु सिमनानि से हिमै कमरेड दिनेश देव बर्मानि कमलपुर जरा हासुक मायुं किरिनो मसा किरिनो बरक मा थांगो हा मसो बिलाती चिठिवो वासुंगो रुवै मखा अर्जेंट चिठी हिन रहमान दिनलि आबले ताबो गाड़ी बाय आसाराम बारिनो सालसा बायनो जत जागा जों पाकु गैमोन आसे असुबिदा करि किन्तु बोखा मा दं नरना कक मासाव अबनो किरनान कक जनता नरक बुद्रियो नंग अधिकार दं नरक बो सानना नांनाय चिन बरक मीटिंग of फाइगे बुसकां आसुक दिंगा आसुक या उक्लगो मां आसुक लाय बुसकां केप फाइना नाय जनगण मनरक सिसा दे जों जत बक्तृता रुवै चिन बरकनो ससाना नायनाय चिनि आरि रक्सि सिसाइ थांनाय जों खामा सिनाय একটা सरकार थानी बरक ताम साननाय बा जोआं नोंना पैसा साननाय नरक একটা सरकारनि थानी एलाकानि सरक खामियाखन मा साननाय एलाकाओ नोंजांना दैनि व्यवस्था करिके मा साननाय
बेकार जुबक जुबती तिनी गोबांमा MA पास BA पास लेबंकुन भविष्यत क्रिएट तिनी MA पास खाइजे चाकरी माननाय आबुन ताम ग्यारेंटी दं एक समय उपेन्द्र देव बर्मा चिनी अनंत बाबू बहे कुमुइदे नुं आं सिया हेजना दादा नुं उपेन बाबू जखन MA पास खाइपुर सारा त्रिपुरान बरक सियो जे उपेन्द्र देव बर्मा एकजन MA पास ठीक नं ना बले ताबु गा जुक्रिखा ताबु घरे घरे निने जों मीटिंग खाइ दङ म एरियाव से बेस्ट कयेकजन MA पास दङ ओ चाराइरक तिनी भविष्यत नुगलिया सरकार दायित्व मा तिनै आं व्यक्ति अनिमेस तो मानग्लाग हेचे जिदिलाई मा फैनाय सरकार मा तुबुनाय सरकार से बरंनि दायित्व नहारिमान व्यक्ति दायित्व नहारमान कैसा दङो सरकार कैसा दायित्व नहारमान तो आनी जा दायित्व आं खलायनाय आबुक नरना आं मो खायनाय आबो कक जाय आं नै तंते तंलायते नरक बानो बुजिनाय नरक आन तीन पुइला मानखा नखलाव खना एक मास परे माननाय 6 मास पर नंनि मत आप्रु जे नरक सिनाय मो अनिमेस किचन बागे काहाम ना हामिया तिनी आबनो विचार खेली कोनो लाभ करे अरो बरैरक अनंत बाबू कक साप्रु बनो सागा जोंनो ता पगदे जोंनो ता खिबदे आबो काहाम सिबले तुई करिखा बासी माया नेतारो की पाब्लिक करिखे बासी मानाय दिबा कत बड़ नेता शेष जों थाखाय पाब्लिक नो दाम रियाखाय नेता पाइखाय पाब्लिक नो मर्यादारिखाय नेता बछरेर पर बछर नेतृत्वरी थांमा इतिहास बतং कमरेड दशरथ देवसं थैयासां जिदिलांखाय मुलायम सिंह यादव थैयासाक नो उत्तर प्रदेश जिदिखाय जनगण मर्यादा रेनांगे जनगणनि नायमुं नाहारमुंनो जों प्राधान्य मारनाय किन्तु ताबुक आनी काम आबोय हायचे ताबुक आनी काम नरना आपिल खायनो नरं काम दं तिप्रामो थानो माजी दिरनाय चिनी आनारस सिम्बल नर प्रचार मा खायनि अनेक बरक दं बुट रिना रिंगिया खोताकबो आं 2003 MLA फुरु एकदम ज्वलंत घटना आनी अंबरै बताम खलायका CPM रक फाइका आं तो पारा तंगयाफुर कैंपेन खाया खुमलुं तंग कैंपेन खायमोन खवाइ शहर फाइकावलो खवाइ शहर तंग तो कैंपेन खाय के CPM रक हर हरखाय फाइ उ चवा कारा नंगनान बागै पैसा रुवाय बबो बोरैसे बनो पैसा गाबर बोसानि बखरक बुसुकनि बखरक तांग्रिसे समाय तांग्रि क्लां थाका जे मर आं नाहारै जुदि CPM नो बुट रियाखा बिया दिसाइ थिदों ने इनका बुइं सब बुट बसाई दंसे आप बुट नि दिनो खाय ब्लाइलै निदो रियाय चेखरा तुरा रिथार का होखाय बुट जिदि पारा थांगै सालाय नंलाय पान्दा सालाय गता साब बाहाय के बुतिखे बुट रखा बखा कसं सागा आंखा हिंसलानो रिलियान का तांगै एमा ओ फनासं पायै हरो फाइ बखरक तांग्रि समाय तांग्रि क्लांखाबा किरिउइ रिलियाता नि साबाय आमुरक अमो कुसंस्कार मति বিশ্বাসও বচিন বরক তাকবো বসাই দংখো आं विशेष भावे बोरै रंनो चाकरा रंनो मा साव आरो ताक लाई जाबाय दे रांनि प्रलोभन किन्तु रिया बको गया ताकबो रि मानो बीजेपी बैक तै पाको गई दं सुजुग मांखाय जे कोनो बरकनो पाइनाय किन्तु तिप्रासा सिले सिसा खाय आगिन जागा करिका जों बुइनि हदानि बरं कक्समा वान सुनाय तेलेंगा मुंदा जरा जरा गाना गिनी तंगनै बरंनो जों सुबावै जोंबाय बुथुब क्लाय बरंनो सिनि मताहिकै बरंनो तैदुलै ओ आनारसो जों बुद्रिना व्यवस्था माखै विशेष भावे आं कयनाय कबकनाय जतनो चिनि वारियर्स यूथ रंनो कयनाय प्रत्येकटा पुलिंग बुथनो नर गार्ड मारने चिनि बुटार रक फाइनाय वेलकाम खायदि बरंनो हाय फोरों रहदि ब सिम्बल बुद्रिनान सागातै गनिबो 3 तलातै गनिबो 3 एकदम कनि कचारनि दाग दाग आबखा आनारस सिमिनो तै रखाय तामो दूरबीन रक रुं रक रिजाक तंगा बासक नुगिया जेबाबे ताकलाय साजक्का बुटिंग मेशिन नरक नुगनाय आरु जारा मकल नुगिया रक आंबो चश्मा थुबोरो बोरै चाराय खरंनि बर आं हाइन चश्मा थुबजा आं चश्मा फियग रखा आं परिमाय हाय थुबका आबार जतनिन बुकुं ककय दे ना काहाम दे जतन नुगय मकल नुगिया बरक दङ
मकल नुगिया बरक रंगनोबो जों मा फोरोंनाय यं बोरिं मानो प्रिसाइडिंग ऑफिसर तंगनाय आरो प्रिसाइडिंग ऑफिसर मकल नुगिया आरो जों आपनि कोई बुट दिबेन किन्तु आसगले बमा साने आनारस आनारस बुट दिमु आ कक थाइजाले जों फोरोंख्लांखाय जे लगियो थांनाय ब आनारसआव बुट रिमानाय अमरक चिनि नायथाय ते कैसा घटना नुगु एकटानी परे के बुटिंग मेशिन नस्तंगमानी घटना नंगु प्राय इलेक्शन एकटानी आगे नरक बानी अनुरोध दिस इज माय अपील एकटानी आगे नरक बुट रि पाई सिरिंग सिरिंग तंगदे आवन परे बुटिंग मेशिन नस्तंग थाका पाइखायते चिनबा बुट पान पाइखाबलायते अफ फन्डी बरक खायनाय कारण बीजेपी रंग थानी ते कोनो उपाय गरै जनगणनि समर्थन बाय बरक ते फाइमालिया बरंनो जों सुसि सिकपानो सुसि ब्लाम सिकपानो सुजुग्रिना उचित दिया जुद्ध जुद्ध नहैते जों एकटान बिसिङाव बुट रि कोनो बुटिं मेशिन नस्तंगियानि आगे बुट रिउइ जों चिनि 80-90% बुट कमप्लीट खैबायनि नरक किचा सरांगै फंगाइ सिरिनो थांगै लाइन रंबै बुट रिजाबायदि आनारस सिम्बल चिनि बुट जिरिमानि उलो आमचाय आफ्रु तोते आं साबो बर परिफाय बाहिकै चाकरिमान आबते सालायना नांलियाबले आफ्रु आं नं प्रतिनिधि नंनि समस्या न तुई जों जे नीति खायो चिनि दाबि तुई पार्टीनि लाइनो बरक बाय जों नेतारक जों सामुमा तांनै मुसुनानि को गोबां कक सानानि ताब जराया जतनो बेलाय बेलाय हामबाय तिप्रामो थायुग्लक थुं बोबाग्रायुग्लक